हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओमफ्राय दा जोंहा मैया हर थालांनो मोनदों। ओमफ्राय दा फुं जाबाय। गुड मर्निं मा होननांगौ आं ओंखायनो जेबो होनथ'ला। माने भिडिअखौथ' फुङाव हगारनाय जानाय नङा, दा मोनायावबो हगारनाय जानो हागौ आरो गाबोनबो जानो हागौ। टाइम मोनबासो आं एडिट खालामनो हागोन नालाय ओंखायनो। ओमफ्राय दा जोङो सिखारनानै ओमफ्राय एसे सान्दुंआ मोनखाबाय, सिखारनाया लेट जादों। साहा लोंखांबाय, माबा माबि खालामखांबाय। ओमफ्राय दा दुगैथ'वाखैबो, जिखौनो गारबोआखै। सायाव थाबानो गोजांनाय मोनो, न' सिङावबो गोजांनाय मोनो। ओमफ्राय बाबुआ गेलेगासिनो। ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ। हे बियो सासे हाबा जाबाय नामा बिसिना? हिनजाव गोजा ना? ए आं नुवाखै मोसाबावनोलाय। मोसाखांबाय नङा, नोंखौ होनदां। आं नुवाखै मोसाबावनोलाय। ए बाबु देलाय नोंबो मोसानाय। बाबुआ नायना बावबाय। बाबु मोसानाय नोंबो। मा मोसादों बाबु? बाबु मा मोसादों बाबु? बिथिं जमनांगौ। बोस्रोद नाङा, दलर हम। मा हादों? मा खामानि मावदों? गन दानदों? सोर बिदि दानो? आब'आ दानदोंमोन। जाबाय दे, फैदो। जाबाय, जबाय। आगैया उन्दुदों। बाजादों, आनैजों बाजादों। गिगोनथ' आरो नों होबा। आयौ, दाउखौ बिदि होयो। गोलैगोन। गसंनो हाया दा बियो। फज'। बे हाया दानो हाया बियो। गोलैगोन। हांसोखौ प्लास्टिकआव सोबाय बाबु। हाबाखै बाबु। खर'आ गोलावथारना बेना, हाबजोबा। गेलेदो बहनदो। प्लास्टिकआ जिदोंना। बे खर'आ गोलावखाय हाबा बिनिया। आखाया बिलाइआ रानबायना। आखायाव बिलाइआ रानबाय नालाय, बिलाइखौ मारै खालामबाय थादों हनै। ओमफ्राय बैयाव मोजां लायनि बिलाइ। दे होदो। जाबाय। हगारदो। रोंबायलै बाबुआ। ग्रिन कालार लायनो। बिलाइ बेखौनो खा, गोजानाव थाङा। बेखौनो जाखायोना। बेखौनो खा, बेखौनो जाखायो, बेखौ खा। फै बाबु, नों मा बिदि? फै न' होन। न' जाबाय दे। हगारदो आखाया हगारदो। उन्दुदो होन। उन्दुदो दे होन। उन्दुदो। जोङो बेरायहैनि होनदे।
आगैया खुसि जाथारदोंलै थांनो मोनगोनखाय बाबु अबाव थांनो बाबु हनै बेहा हाखौसो नाहरगासिनो बाबु अबाव थांनो मा गाखोदों बाबु मा गारि फिर होनलाय दे होनलाय होना जि गोबावजों गाखोबाय आंबो र' नाहरबाय थादों मबाइलाव मोनफैबाय जों फैनो नागिरनायाव दखाननिफ्राय ससे फिर गारि गाखोबोबाय जोङो ओमफ्राय हाबलायानो एथ' लामा मोजाङावनो ओमफ्राय ओरै ससे थांनानै आबै दं सासे बेयाव बेरायनो फैदों ओमफ्राय नैबे सासे बाजैमोननि आदा देरसिन मोनाबो बेयाव थाफैबाय आरो बाजैजों आदाजों थाफैबाय नैबे बाजै दुइसिन ओमफ्राय गेजेरा न'आव थाबोबाय फैयासै गोबाव आङो फैनाय जाया नालाय ओरैनो दिनै थानायखाय बेरायनो लेंबोबाय आंहाथ' आरो देनां गामियाव थांबा बेबायदि फैनो मोननाय जागोन ना जाया ओंखायनो जोंहाबो थांसिगोन नालाय दे थाबायदो खोना गारि गैला आबैमोनना न'आ बिफां सारिथार नै उन्दैयावसो फैबाय थायोमोन आवगोलो खिजुर बिफां नै खिजुर बिफां दङ लाइन खिजुर बिफाङा गैला बारा गैला न'फोराबो मारैबा एकदम गुंग्रुं गांग्रांजोबमोन ओमफ्राय दा बबेखौबा माबाबाय मानसि खम नालाय सिलायाव बिसिना जा आराम हाग्रा जानानै दङ बेयावनो जिरायनो आरामनो हायावबो जिरायजायो आं जि गोबाव जाबाय मोनफैयैया बेयाव दिनै गोसोखांना लेंबोथारबाय आङो बेरायनो बाबुआ मेथाइ जाननानैनो बिजि ओइथिं नाहरनि एसे आवगोल उन्दैफोरावसो जि फैनानै ओरैबा ओरै बेरायफैलाबायोमोन ओमफ्राय नै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दे जों मोनसे न'खरावबो हाबलांनांगौ दंबावो मोनागोन नङाबा जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय पेन गानगोन ना गानाखै नोंलाय होनदा मा होनदा बेलाय मा नाम नोंना मा नाम दे खोन्थानाय दिपहोन दे दे ओंखायनो फट' लायदों नामा बे फट' खेबदों होननानै ओरै था दे ओरै था ओरै खालाम नै ओरै खालाम